गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ रुसिया आरो इउक्रेनआव दावहानि दुं-दुं हाव-हाव थासारि। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा सोलिबाय थानाय समावनो इउक्रेननि मददाव गुबुन हादरनि फरायसाफोराबो इउक्रेनआव दावहानि ट्रेनिं लादों। भारत हादरनि तामिलनाडुनि इउक्रेनआव इन्जिनियारिं फरायबाय थानाय साइ मुंनि फरायसायाबो रासियाजों दावहा नांनो इउक्रेनआव ट्रेनिं लादों होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझारनि सानै बर' फिसा जनक कुमार ब्रह्म आरो जंसार मुसाहारिनि नंखाय एनकाउन्टारनि दासिम थार बिजिरनाय मोनाखै। थांनाय 2021 मायथाइनि 18 सेप्तेम्बराव जंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ उल्टापानि हाग्रा ओनसोलाव लांनानै इउएलबि बिग्रायारि आफादनि सोद्रोमा साजिना पुलिसआ एनकाउन्टार खालामनाय खारसि बिरसि दुखुनांथाव जाथायनि सायाव दासिमबो थार बिजिरनाय मोनाखै होनना अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि बोसोनगिरि राजु देउरिया बुंदों। लोगोसे बिथाङा क'क्राझारनि नंखाय पुलिस एनकाउन्टारनि मानो थार बिजिरथाय होआखै, आयेन थासेयावबो मानो गुवाहाटी नलपारानि ट्राइबेल बर'फोरखौ हाग्रा बिफाना होखारदों, गोख्रों सोंलु खालामदों। बाक्सा जिल्ला अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन दाफुंनाय समाव बाहागो लाना बिथाङा सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारियो। रायजोआव ड्राग्स उदां खालामनाय, रायजो सरकार आरो पुलिस खुंथायनि गोख्रों हाबा मावनायनि लेखा मैया ड्राग्सनि बेरेखायै बिजनी पुलिसनि सिग्रोमनाया थाद'नाय गैयालासे सोलिगासिनो दङ। बिजनीआव ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ हमनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनिफ्राय पुलिसआ नोगोद 12,070 रां, गंनै मबाइल फन, 11.7 ग्राम हेर'इन बोखांनो हादों होनना चिरां जिल्ला पुलिसआ मिथिहोयो। एबिएमसुआ रायजो नाङैनो दाब दाब जायगायाव गोसोम सान फालिदों। 1983 मायथाइनि 18 फेब्रुवारियाव आसाम आन्दलनाव निलियाव सोमजिनाय खारसि बिरसि मुस्लिम सुबुंफोरखौ बुथारग्लुंनाय जाथायनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों एबिएमसुआ गोसोम बेस गाननानै हेंथा खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। क'क्राझार, गसाइगाव आरो सालाकाटियावबो गोख्रों सोमावसारदों एबिएमसुनि दैदेनगिरिफ्रा। लोगोसे जिउ गोमानाय सुबुंफोरनि जिउमाया गोजोन जानायनि थाखाय ममबाति सावो। मख'नो गोनांदि 18 फेब्रुवारि सानखौ आसामाव रायजो जानाय मुस्लिम सुबुंफोरा गोसोम सान महरै फालिबोदों। एबिएमसुआबो फालिदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बाक्सा जिल्लानि भबानिपुर बि ब्लकआव डाम्पार गारिया गंद' दखानफोरखौ सिफायलांदों। बाक्सा जिल्लानि भबानिपुर बि ब्लकआव AS 28C9527 नम्बरनि डाम्पार गारिया गिख्रंथावै गंद' गलाफोरखौ सिफायलाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला पाटारकुसिनिफ्राय सिनारि महलाव बाला अन्थाइ लांनो फैनाय गंसे डाम्पार गारिया खारब्रेनानै गंद' गलाफोरखौ सिफायलाङो। बे जाथायजों दखानफोरा आबुङै सिलिंखार जादोंब्लाबो रावबो सुबुङा जोखोम जायासै। खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हायो होनना दखान बिगोमाफ्रा मिथिहोयो। मैया हादरनि राजधानी दिल्लीयाव ल'कसभानि मानगोनां बुंथिगिरि मुर्शी ओम बिरला बिथांनि न'आव बिथांनि नुजाथिनायाव कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशन गाहाय मावख' लण्डननिफ्राय थान्दै महरै फैनाय नेटारि गाहाय स्टिफेन ट्विग, मावख'गिरि तरायना एमिली डेभिड आरो ल'कसभानि मावख'गिरिफोरजों आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारिया सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया गोख्रों हरखाबै मावख' नायगिदिंदों। मैया अदालगुरि सार्कल मावख'आव हरखाब नुजाथिहैना मावखुलियाव थि समाव फैयै एटेन्डेन्सफोरखौ चेक खालामहैदों एम रन्जित बसुमतारिया। आथिखालाव हानि खामानिफोरखौ लानानै जाख्ल'नाय गैयाजासे थाबैनो थि समाव मावनो बिथोन होबोदों। मावख'आव थि समाव फैयैखौ नोजोर लाखिना बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना एम बिथाङा फोरमायथिबोदों। बिटिआरनि एमसिएलए अमर बसुमतारिनि सुबुं अनसायनाय। चिरांनि सानै बेरामि सुबुंनो देहा नायजानो गावनि रांखौ अनसुंथाइ होदों। एमसिएलए अमर बसुमतारिया काजलगावनि जोहोलाव सोमलाब बसुमतारि सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय सानै बेरामि सुबुङा एसे हेफाजाब जानाय बायदि बिथाङा रां अनसुंथाइ गथायदों आरो थाबैनो गाहाम देहा मोनफिनो बिनि थाखाय इसोरनिसिम बिथाङा आरज गाबो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सा जिल्लानि उत्तरकुसियाव एसएसपिनि बानजायनायाव सिभिक एक्सन हाबाफारि बानजायदों। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलनि उत्तरकुसियाव 64 नम्बर बेटेलियान एसएसपिनि बानजायनायाव सिभिक एक्सन हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आइजोफोरखौ अमा फिसिनाय, फोरोंथाय मावबादा खुंनायजों लोगोसे मि जुनार फिसिनाय आयदानि सायावबो ट्रेनिं मावबादा खुंफुङो आरो बायदि बायदि मुवा बेसादफोरखौ राननानै होयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।